खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ देग्लायनि बे रंजालि बैसागु बोथोराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलनि गासै साबस्क्राइबार भिउआर लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलखौ अनसायग्रा आंनि आंगोनि बर' हारिनि गासै सुबुंफोरनिसिम देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय आंनि फारसेनिफ्राय बावहरबाय। खुलुमबाय आंनि मुङा डक्टर आलफ्रेड बसुमतारी महिलारि वाइड एंगल यूट्यूब चेनेलनि गेजेरजों आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आरोबाव मिजिंथियो बे बैसागु बोथोराव नोंथांमोननि न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरा गोग्गो देहा आरो गाहाम थासारिखौ मोननो हानाय बायदि गोजोन्थों। खुलुमबाय आं राकेश रामसियारि महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजों गासैखौबो गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेदेरनिसिम खुलुमनाय उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय। देग्लायनि गोदान बोसोराव नोंथांमोननि साननाय हनाय गासैबो जाफुंसारगोन बेखौ मिजिंथिबाय। जाय बिथांमोना बिथांनि चेनेलखौ सिगांनिफ्रायनो अनसायदों इयुननि समावबो बिथांखौ सापर्ट होबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेनो आंनि चेनेल बर'सा देरहासार चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलावबो भिजिट जानो थाखाय गुरै खावबाय। लोगोसेनो बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना गोदानै जुदि नायदोंब्ला बिथांखौ सापर्ट खालाम, लाइक खालाम, लोगोसेनो बिथांनि चेनेलखौ शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों। हेलो खुलुमबाय बयनिसिमबो आं राजा कुंकुर नार्जारी महिलारि वाइड एंगल चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो महिलारि वाइड एंगल चेनेलनि जानानै रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय आरो अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना फैबाय थानाय समफोराव गाहाम देहा आरो गोग्गो साननाय हनायजों बे फैबाय थानाय समफोरखौ बारग'लांनो हाथों आरो नोंथांमोना जानाखि खामानि मावनो लादों साननाय हनायफोरा गासिबो जाफुंसारजोबथों आरो नोंथांमोना जिउखौ गाहामै गाहाम बयबो मोजाङै मोजां दैदेनलांगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो इसोरनि सायाव आर'ज गाबनाय थाबाय। आं राजा कुंकुर नार्जारी खुलुमबाय गोजोन्थों। खुलुमबाय आं अबंसा ब्लग इउटुब चेनेलनि बिगोमा अबंसा बसुमतारी। आं बे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमायानो बे गोदान बोसोर रंजालि बैसागुआव मोजाङै मोजां थानो हागोन, मोजाङै मोजां बारहोलांनो हागोन बेखौनो मिजिंथिनायजों आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। खुलुमबाय आं अबेदगोरा दैमारि अबेदगोरा इउटिउब चेनेलनि जानानै महिलारि वाइड एंगल इउटिउब चेनेलनिसिम आरो लोगोसे गासै रायजो राजा बर' रायजो राजा नोंथांमोन नायगिरि साफ्रोमनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि महिलारि वाइड एंगल चेनेलनि गेजेरजों रंजालि बैसागु गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आसा खालामदों नोंथांजों लोगोसे नोंथांनि न'खरनि गासै आदै मादै बोराय बुरै गासैखौबो गोदान बोसोर बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो थांनानै दङ। आरोबाव बे गोदान बोसोराव बयबो रंजा खुसियै मिनि खुसियै जों गासैबो न'खरनि बिदा फंबाय अनलायलायनानै जालांनो हागोन आं बेखौ आसा खालामबाय। लोगोसेनो आं महिलारि वाइड एंगलखौ दासिमहालागै जाय लाइक खालामाखै शेयार खालामाखै लोगो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ थाबैनो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आं बर' मिक्सार इउटुब चेनेलनि बिगोमा खोरोमसार सरगियारि। गिबियावनो महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोननिसिम बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। आसा थियो नोंथांमोना देग्लायनि बैसागुखौ थांनाय बोसोरनि बायदिनो मोजाङैनो मोजां फालिलांनो हायाब्लाबो देग्लाय बोसोराव नोंथांमोना गावबा गावनि न'आव थानानैनो बैसागुनि खायसे नेमखान्थिफोरखौ जाहाथे मोजाङैनो मोजां फालिलाङो बेखौ आं बयनिसिमबो फिन खनसेबाव खावलायनानै नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आं नबजित नार्जारी महिलारि वाइड एंगल चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो आसा खालामो महिलारि वाइड एंगल चेनेला उननि समफोराव साबसिननिख्रुइ हामसिन भिडिअ बानायलांबाय थानो हाथों बेखौनो आं हास्थायो। गोजोन्थों।